जे जिल्ला फ्लेग चेनेलखौ सब्सक्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो नोंथाङा गोदान भिडिअनि आपडेटखौ सिगांग्रो मोननो हानाय खुंग्रि जानानै गेलेफैनाय सोरो नोंसि खोला आंनि सिमां रायजोआ राजखुंगुर जानानै गेलेफैनाय सोरो नों सेंग्रा आंनि सिमां रायजोआ मिनिस्लु मिनिनानै खावना लांबाय आंनि गोसो लाजिस्लु लाजिनानै बोना लांबाय आंनि गोसो मानो फैयो मानो थाङो आंनि सिमां रायजोआ अनसुला गोसोजों नों गलि होबाय आंनि गोसो बड' चांगेला नोंनि महराव गोसोआ फागले मानो फैयो रुमबां रुमबां खानाय मिज्लौ मिज्लौ मेगन रिजि रिजि हाथाय फांदां बिखा जानजि मा एसे समायना नोंनि बे महरा मोगथाङावबो हास्थायबायसै फागोला आंनि गोसोआ अनसुला नोंनि अननाया आंनि गोसोखौ थाजिम मोनहोयो अ जोहोलाव नोंनि आखुआ आंनि गोसोखौ बोदोर खालामो हास्थायो गोसोआ अरायबो नोंनि बिखायाव बजबना थानो जावले जावले नुजाफैसै मोगथाङावबो नों गेलेफैसै जानाय लोंनाय गोजोन गैला फरायनाय लिरनाय सुख गैला नोंखौनो सानफ्लांबाय थासै नोंखौनो सानफ्लांबाय थासै सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोगोन जोंनि हास्थायलायनाया मोगथाङाव जाफुंगोन आं राजा नों रानि सानैजों गोजोन संसार जालांगोन आं राजा नों रानि सानैजों गोजोन संसार जालांगोन।